खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 26 मार्च 2023 बाराय जाबाय रबिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपुइहाट ओनसोलाव आयेननि बेरेखा गान्दा गंनि फालांगिरि खालामग्रा साथाम दायनिगिरिफोरजों लोगोसे गान्दा गंबो बोखांनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय खालिल उद्दीन, जाकिर हुसेन आरो आकबर आली। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। हानि थाखाय मानसि बुथारदों। आसामनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तेजपुर ओनसोलाव हानि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायाव सा-स्नि सुबुंनि मोनसे हानजाया सासे सुबुंखौ दोखो दोखो बुसे बुनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय हाबिबुर रहमान। हाबिबुर रहमाननि नखरनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला जाथायखौ खालामनायनि गुबै दायनिगिरिया एजिपि हानजानि जिल्लानि दैदेनगिरि होननानै अजद दैखांदों। दा बे जाथायनि सायाव आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। उदखारि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रौता ओनसोलनि इक्रा बारियाव धन दास मुंनि सासे सुबुंनि नखराव रां दाबि खालामनानै रांखौ मोननो हायैनि जाहोनाव बमाजों गाग्लोबनाय जाथायाव लोब्बा थानाय KL उदखारि आफादनि गासै 3 उदखारिफोरखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामबाय। हमजानायफोरनि मुङा जाबाय दिबास बर्मन, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिडली ओनसोलनि थागिबि, मन्दर बर्दान, रौता ओनसोलनि थागिबि आरो हितेश्वर बर्मन, गसाइगाव ओनसोलनि थागिबि। पुलिसा बुंनाय बायदिब्ला मन्दर बर्दाना KL उदखारि आफादनि केडारफोरखौ जायगा होयोमोन आरो बेनि अनगायैबो गोबां खामानिफोराव हेफाजाब होदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव आसामनि जरहाट जिल्लानि सा 22 आइजोफोरा गोब्राब जोखोम जादों। जरहाट डिस्ट्रिक्टनि तियगाव गंसे गारिया हरखाबै जाब्रबथाय जानानै साहा बागानाव खामानि मावग्रा गासै सा 22 आइजोफोरा गोब्राब जोखोम जादों। जेब्ला आइजोफोरा साहा बागानाव खामानि मावनो थाखाय ओंखारलांदोंमोन अब्ला गारिजों थांगासिनो दंमोन आरो गारि ड्राइभारा कन्ट्रल गोमानायाव बे जाथाया जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। BPF हानजानि दैदेनगिरि मुनमुन ब्रह्म बिथाङा हाग्रा महिलारि बिथांखौ बिगुमै महरै मोनफ्लाङाबा बियो बर' जाथियाव थानाय नंलामोन। बिथाङा जानला मेनला पेन्ट फिसा फिसा गानग्रामोन, हाफपेन्ट गाननानै बेरायलाबायग्रामोन। दिनै बेबायदि सुबुङा बर' हारिनि जारिमिनखौ मा बुंनो फैदों होननानै इउपिएल हानजानिफ्राय बिजित बसुमतारी बिथाङा रोखा बुंथिदों। मानो आरो माखासे भाइराल खोथाफोर ओंखारबाय थादों। दिनै रायजो राजाफोरनाव मोनसे दुखु मोनदों। दिनै बिथांनि बिबोनां ना मा जायो मानगोनां हाग्रामा महिलानि बिबोनां ना मा जायो मुनमुन ब्रह्म। बिथाङा इउपिपिएल सरखार फैनायनिफ्राय हयथा लीला जादों BTC आव होननानै बिथांनि बे बुंनायखौ दुखुसो मोनदों रायजो राजाफ्रा। बै समनि सिमांखौ बै समनि जारिमिनखौ बे मुनमुन ब्रह्मआ दिनैनि समाव बावगारदों नामा? दिनै बिथाङा बिखा दंना गैया, मेगन दंना गैया बिथाङालाय? दिनैहाय बिथाङा बर'नि जारिमिनखौ बे मिन्थिया। दिनै आं मिन्थिनायावथ' बियो मानगोनां मुनमुन ब्रह्मआ जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बे बर' जाथियाव थानाय नंलामोन होननानै आं सानो। बिथाङा नाना माना पेन्ट फिसा गानग्रामोन होनना आं मिथिगौ। बे हाफपेन्ट गाननानै बेरायग्रामोन बियो मुनमुन ब्रह्मआ। दा नै बेबायदि हाफपेन्ट गाननानै बेरायग्रा मानसिया दिनै बर' हारिनि जारिमिनखौ मा बुंनो लुबैदों बे? दिनै जोंनि मानगोनां जेरै जाय सुबुङा दिनै जाथिनि थैनाय थांनायनि थाखाय खामानि मावबोनानै सिन्था खालामनानै दिनै बेसेबां सेक्रिफाइस खालामबोदों, बेबायदि दिनै जोंनि प्रमद बर' सारखौ दिनै बेबायदि व्यक्तिखौ दिनै गाज्रि रावजों सोंखारिनाया माबोरै जानो हाथावगौ बियो? बेसेबां दुखुनांथाव बे? जोंनि हारिनि थाखायनो बे दुखुनांथाव, जोंनि बयनिबो थाखायनो दुखुनांथाव। सोरबा सासे इउपिपिएल दोलोनि थाखायल' दुखुनांथाव नङा बियो, गासै बर' जाथिफोरनि थाखायनो दुखुनांथाव। बिनि बिसाक्त खोथा बुंनायफ्रा आं खावलायो जाहाथे फैबाय थानाय समफोराव बिथांनिफ्राय बे अयनाय अगियान रावफ्रा जाहाथे ओंखारा। फैगौ 2025 मायथाइयाव बिटार ओनसोलाव इउपिएल हानजायानो सोरखार दागोन। सिगांनि समाव BPF हानजाया 2-3 थिकादारफोरनि थाखायल' खामानि मावदोंमोन। नाथाय आथिखालनि इउपिएल हानजाया रायजोनि खामानि मावगासिनो दङ। दा बे बेलायाव रायजोफोरा
इउपिएल हानजाखौ गोरबोनिफ्राय आजावबाय। बेनिखायनो फैगौ 2025 मायथाइनि बिसायख'थियाव इउपिएल हानजाया सोरखार दागोन होननानै बुद्धदेब मुसाहारि बिथाङा रोखा बुंथिदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।